साफ्रोम सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। जोङो नाम्बार 2 लन्थिबारि सानजारां क्लाबनि सेंग्राफोर जानानै बा लाइमोनफोर जानानै बा गामि जानानै नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरांखौ जों हरनो सानदों। बे गोजोनथाव खौराङानो जाहैबाय जे फैबाय थानाय बा फैगौ 9 थारिख अक्ट'बर 2022निफ्राय लानानै जोङो मोनसे गिबि खेबनि थाखाय गामि ओनसोलनिफ्राय, बियो जोंनि थाखाय चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै First All India Invitational Football Tournament जानो थांगासिनो दङ। 9 थारिखआव जोंहा बे खेलाया अपेनिं जागोन। बेनि डिटेल्सखौ जोङो होलांनो सानदों। 9 थारिख 1था बाजिनिफ्रायनो जोङो बे खेलाखौ आराम्भ खालामनाय जागोन। ओमफ्राय जोङो डाइरेक्ट 2:30 बा 2:30 बे समाव जोङो डाइरेक्ट किक अफ नैबेखौ खालामनाय जागोन। आरो बे खेलाया जोंहा अलरेडि AIFF, जेखौ बुङो अल इण्डिया फुटबल फेडारेसन, बेनिफ्राय पारमिसन ग्रान्टेड जाखानाय। जोङो बेखौ पारमिसन लाखाबाय। बे खेलाया नेसनेल लेभेलनि खेला जानो थांगासिनो दङ। बेनिखायनो नोंथांमोननो बे गोजोन खौरांखौ जों हरनो सानदों। जोंहा खेलानि टिमफोरा गासै आठथा दङ। ओमफ्राय बे आठथानि गेजेराव जोंहा गासै टटेल दा मोनथाम स्टेटनिफ्राय टिमा जानानै दङ। आसामनिफ्रायथ' दंखायोआनो, बेजोंनो लोगोसे वेस्ट बेंगलनिफ्राय आरोबाव मनिपुरनिफ्राय, जोङो मोनथाम स्टेटनिफ्राय टटेल गासै आठथा टिम जोङो बेखौ लानाय जादों। आरो अपेनिं खेलाखौ गेलेगोन 9 थारिखआव सुजापुर एकदास क्लाब, वेस्ट बेंगलनिफ्राय, मालदा होननाय डिस्ट्रिक्ट बेयो, बेनिफ्राय बिलं खालामो। आरो मोनसेया जाहैबाय रेमन फुटबल कचिं सेन्टार, जाया नलबारिनिफ्राय। ओमफ्राय बे खेलायाव गिबि दिनाव अपेनिं सेरेमनियाव बाहागो लाफैगोन जोंनिनो मान होनो गोनां डिसि सार, चिरां डिस्ट्रिक्टनि डिसि सार। बेजों लोगोसे माखासे इन्टेलेक्सुयेल्सफोर थागोन। आरोबाव अडियेन्सफोरखौ गोजोन होनो थाखाय फुटबल खेलाजों लोगोसे माखासे एन्टारटेनमेन्ट बे पारपसखौ लानानै लोब्बा लाखिनानै जोङो सासे बर' सावथुन मुलुगनिफ्राय सासे आर्टिस्ट, बेखौबो जोङो हांख्रायनाय जादों, जायनि मुङा अनसुमै बर'। बिथाङा फैनानै जोंनि लाइमोनफोरखौ बा जोंनि ओनसोलनि सुबुंफोरखौ गावनि मेहेरगोनां पारफरमेन्सनि गेजेरजों जोंखौहाय मोजाङै एन्टारटेनमेन्ट खालामगोन बा एन्टारटेन खालामगोन। नै बेबो थाबाय जोंहा। आरोबाव माखासे एरियानि माखासे रिंगु दामसाफोर बा बेबायदिनो मोनसे सेन्टारफोरनि मोसानाय बागुरुम्बा, बेफोरबायदिबो थागोन। बेफोर लोगोसे थाफाबाय थागोन। दा बेयो नायग्राफोरनि थाखाय स्पेसियेलि अडियेन्सफ्रा कम्फर्टेबोलखौ साबसिन बेस्ट खालामो हिसाबै जोङो बे बोसोराव गेलारिनि सिस्टेम बेखौ जों खालामना होनाय जादों। गेलारिखौ जोङो औवा आरो थबथा, बे मोननै आगजुखौ बाहायनानै बेखौ रेडि खालामखानायानो जाहैबाय। टटेल अलमस्ट गेलारियाव 1000सो सुबुंफोर केपासिटि जानायनि जों बेखौ खालामदों। बे जाहैबाय प्राइसखौबो जों खोन्थानो सानखाबाय। टिकेटनि प्राइसआ माखासे खरस थांनायलाय बेखौ बोखांफिननो थाखाय जों 100 थाखा बा सासेयाव 100 गेलारिनि थाखाय खालामनाय जाबाय। आरो बेजोंनो लोगोसे जेनेरेल हानि थाखाय बयबो जाहाथे नायनो हायो, बेखौ इसेबां खालामनाय जायाखै, खालि 40 थाखा बे टिकेटनि बेसेनखौ होनानै जोंनि बे खेलाखौ नुनो मोनगोन। फाइनाला जोंहा दाथ' डेटखौ फिक्स खालामखाबायानो, 16 थारिख। बे जाहैबाय देवबार गोग्लैयो, देवबार दिन, 16 थारिख देवबार दिनावहाय जोंहा फाइनाला जागोन। प्राइजनि बेलायाव जों बेखौनो बुंनो सानदों, जोङो देग्लाय उइनिं टिम बा विनार्स टिमखौ जायानो देरहागोन, देरहासार जागोन, बिथांमोननो जों टटेल 1 लाख केस प्राइज बेखौ जोङो बिथांमोननो हरनाय जागोन। आरोबाव रानार्स आप, जायफोरा जेननाय टिम, बिथांमोननो जोङो 60,000। बेनि गेजेरावनो बेस्ट प्लेयारनि थाखाय जोङो देग्लाय एसे इउनिक स्टाइल खालामनो होननानै गिदिरखौ हायाब्लाबो गंसे मोजां स्पर्ट बाइसाइकेल बेखौ हरनो सानदों, जाहाथे बै प्लेयारा एक्सारसाइसनि गेजेरजों एसे स्ट्रं एबा मेन्टेलि फिजिकेलि स्ट्रं जानानै थायो। नैबेखौ नोजोर बोनानै जों स्पर्ट बाइसाइकेल बेखौ हरनाय जागोन। बेनि गेजेरजों ट्रफियाथ' थाखागोन, बेस्ट प्लेयारनि ट्रफिफोरबो थागोन, नाथाय साबसिना जाहैबाय स्पर्ट बाइसाइकेल बिथांनो जों हरनाय जागोन। आरो जोंथ' जोंनि गुबै थांखिखौ आं बुंग्रोनो सानबाय गिबियाव। बे फुटबल खेलाखौ अर्गानाइस खालामनायनि गुबै थांखियानो जाहैबाय जोङो बे रिमट ओनसोलाव, जोंनि एखेबारे रिमट गोदोसोनाय ओनसोलाव जोङो फुटबल स्पर्टखौ जोङो मोनसे मोजां लेभेलाव लाबोनो बा प्रमट खालामनो, नैबेयो जोंनि थाखाय मोनसे थांखि। खारन जोंनि ओनसोलाव गोबां फुटबलनि क्रेज जानानै दङ, नाथाय प्लेटफर्मखौ जोङो मोननो हाया। फुटबल खेला जों बेबायदि अर्गानाइस खालामोब्ला बियो जोंनि थाखाय मोनसे प्लेटफर्म बायदि जायो, जेरावहाय जोङो गेलेनो हायाब्लाबो जोंनि लकेलनि मानसिफ्रा नायनानै इन्सपायार जायो, नुयो, आंबो बिदि जागोन, बै प्लेयार बायदि जागोन। जेरै हलिचरन सार बर'निफ्राय जोंहा दंहैयो, नेसनेल लेभेलनि प्लेयार बा इन्टारनेसनेल लेभेलनि प्लेयार, बिथांमोन बायदि जेन' जायो, इनफ्लुयेन्सखौ मोनो, नैबेनि थाखाय जों खेलाखौ अर्गानाइस खालामदों। आरो बे खेलाखौ अर्गानाइस खालामनायाव जोङो बिसेस जोङो गामि ओनसोलनिनो माखासे दैदेनगिरिफोरनि एबा गामिनि मोनसे क्लाब दं जोंहा, जायखौ बुङो सानजारां क्लाब। आरोबाव चिरां डिस्ट्रिक्ट बिसासकरि फुटबल एस'सियेसन सिडिएसए बिथांमोननिफ्राय जोङो मोजां सापर्टखौ मोननो हादों, जायनि दारै बे खेलाखौ होनायाव जों थुलुंगा मोनदों। नोंगौ, गोबां जोंनियाव समाजाव बेले बेजे, बिसेसकरि लाइमोनफोरखौ लानानै बा देरफुनाय जोहोलाव सिख्लाफोरखौ लानानै गोबां प्रब्लेमसफोर दङ। बेखौ बुंजोबनो थाङा, नाथाय स्पेसियेलि जेरैबायदि ड्राग्स बाहायनाय, लेखा फरा गारनानै थानाय, ड्रप आउट जानाय आरो गोबां रोखोमनि गाज्रि बेसादफोरखौ बाहायनाय, बेफोराव गोदोआ नङा गोदोनानै गोबां दं। दा बेखौ नोजोर बोनानैबो जोङो, नोंखागौ, नोंथाङा बुंनाय बायदि बे फुटबल खेलाखौ लाबोदों। आरो मेसेजआ जोंनि कमिटिनिफ्राय बेल' जागोन बै सेंग्रा लाइमोन जोहोलाव सिख्लाफोरनि थाखाय, जेन' नोंथांमोना सब समाय फिट थानांगौ, स्ट्रं थानांगौ, मेन्टेलि फिजिकेलि स्ट्रं थानांगौ आरो बेबायदि गेलेनाय बादायलायनाय बेफोरबायदि हाबाफारियाव बाहागो लानांगौ। आरो नोंथांमोना स्ट्रं थायोब्ला, मेन्टेलि फिजिकेलि स्ट्रं जायोबा समाजाबो स्ट्रं जायो, समाजा स्ट्रं जायोबा ओनसोलाबो स्ट्रं जायो, ओनसोला स्ट्रं जायोब्ला बयबो जोंहा हादरानो स्ट्रं जायो। बेनि थाखाय नोंथांमोननिसिम बेल' मेसेजआ, स्टे स्ट्रं, स्टे फिट, जेब्लायबो गोरा जानानै थानांगौ। जोंथ' ओरैनो दा बुंनो थाङोबा जोङो खुनु माबा मोनसे स्पनसारशिपनि गेजेरजों जों बे खेलाखौ खालामनाय जाखायाखैयानो। जोंहा नोंगौ गोबां मिजिं दं बे खेलाखौ जाफुंहोनायाव बा बे खेलाखौ लानायनि जोंहा गोबां थांखि दङ। बिसेस जोङो नाजादों जोंनि क्लाबनिफ्रायनो जि हायो। आरो जों फैबाय थानाय समाव जोंनि बे सानजारां क्लाबनि फोथारखौ जोङो गुबुननिफ्राय मदद मोनगोन एबा मोना बेखौ बुंनो हाया, थेवब्लाबो जों नाजागोन। जोङो मोनसे बेखौ मोजां फिल्ड खालामगोन, जाय फिल्डखौ जोङो रेगुलारलि बेसिसाव बाहायनो हायो। दाथ' जोङो फुटबलनि थाखायल' जोङो अक्ट'बर सेप्तेम्बर मासाव बाहायनो हायो, खिन्थु जोङो इयुनाव माखासे बोसोरफोरनि उनाव जेन' बे प्लेटफर्मखौ, बे फोथारखौ जोङो गुबुन स्पर्ट, not only football, नाथाय भलिबलबो थाबाय, गोबां इनड'र आउटड'र गेम्स बेफोरबायदिखौ जोङो खालामलांनो हानाय बायदि, रेगुलार बेसिसाव बाहायनो हानाय बायदि जोङो बेखौ थांखि लानाय जादों।